안내비 나마다 마침 내 친구 짝할라면 타그 फंबाय बे नोंदाया जौ फाग्ला जानो हागौ अब्लाबो नालेंखरा थिग दं बिखुनजो बेबो आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो फंबाय जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आं बेथ' जाबाय आदा दा जोङो थांनांगौआलाय बहाथो दंबावो आरो बेलाय फंबाय बेबो आंनिमोन जौ लोंनायखौ फानलायबाय नोङो नङा फंबाय बे जौ लोंनायाव फाननाय जायाखसै बै नोमबाजैनि मोदोम गोरलैयाव फाननो गोनां जादों फंबाय नाथाय नोमबाजैनिनो नामा गोग्लैदों खावसे राङा बै मोखोनागुरियाव लावगावआव बाजै जुजाय फाग्लिनायाव जौ बाख्रिनायाव दं जाबाय खिन्थाबाय थानांला फैदो जेराव थांनांगौ फै दंबावो फंबाय माब्लाथो मोनहैगोनब्रा बेलाय फंबाय बियो बेखौबो सानफ्रोमबो लोगो मोनब्लानो जौ लोंहो नै बिखौ नागदाबला होनानै लाबायब्रा हेलमेट गैया सार साबिया सार आंखौ सिनायासै नामा आं दि माइनाव मोननाव नोंसोर जौ लोंफालायग्रालाय जौ लोंदों नों एसेल' लोंदों सार फैसा दोद सरि सार दिनै खेबसेखौ नागारदोब्रा सार थांदो होथेग्राखौ नारखोदो मोनामनायाथ' लोंनायानो मा जादों बेयाव जौ लोंदों नामा मोनामदों सार बारे हागौ उननो नागिरबा अनजाया ओमफ्राय नोंसोर बमफ्राय फैदों जों हजों गामिनिफ्राय फैदोंमोनलै सासे मानसि न'आव नागिरफैदोंमोन खौनो एसे आन्दायरोंबाय अर जागायनो फैदोंमोन अर जागायनो बे रोंगौ आं रोङा अर जागायनो रोंगौ आं हायो होमबाथ' बिबो आंजोंथ' नोङो थाखायनो जाला जासिगोनलै फै जोंहा न'खरसे मानसिनो हाबथारबावनांगौ बा सासे खुदिया बिमा नायदाव गाबबाय थायोनो बेनि थाखायनो जों जाला जासिगोन दे
빨리. 네. 네, 요새 잘. 네. सिब माबा सार नै बिसोरो आदामोनहा अजा रायनो रोंगौनो नै दा बे फैनाय समाव लामायाव लोगो मोननानै आं बिसोरखौ लाना फैदों सारादि बुंबाय थायोमोन सिगाङाव जे सोरबाफोर अजा रायनो रोंगौब्ला बिसोरखौ इन्टारभिउ लागोन होननानै दा बेखायनो सारा बिसोरखौ इन्टारभिउ लालायदो दा सिनायथिखौ होदो आदाया मा मुं फुला नार्जारि आरो नोंनिया आंनि नामखौ नारजि गोरान होनो बबेनि सार माबानि माबामोन माबा हजों आमजुलि साइडनि अजानि रोंगौ औ अजा गायनो रोंगौ सार बे रोंगौ सार आं रोङा आं बेजों ओरैनो थाफायोल' जा रोंगौ बे बिथाङानो आदायानो रोंगौ आं रोङा नाथाय गाइखेर जायालासिनो बिमानि मोखां नायदाव नायदाव खुदिया गाबबाय थानायखौ हायो आं सार बिनिफ्राय बे जरा गैया सार माने बे जरा गैया हाबा होनाय बे हाबा जानाया आच्छा लाइभ स्टुडिअ लाना थां बिसोरखौ निउस रुमाव लाना थां बेनिफ्राय आं थांगासिनो दङ मतलब बेन्दों बेनला गोजा जोंखौ रोंलांबाय बाक्सायावसो हाबबाय नामा नुदोंना लाइभआव थांगोन माने जों दा रायलायबाय थानायखौ मुलुगनि मानसिफ्रा नुजोबगोन थिग दं जोंनि रायलायनाया लाइभआव थांगोन दै 9 8 7 6 5 4 3 2 1 0 बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दा समाव जों हांख्रायनानै लाबोनो हादों सानै बर'नि अजा सरि सासे बर'नि अजा आरो बिनि लोगोआव थाफाग्रा लोब्बायारि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै फुदला नार्जारि आरो नारजि गोरान जों बिथांमोननो बरायनाय होदों खुलुमनाय होदों थिफुदला नार्जारि खुलुमनाय होदों आरो नारजि गोरान आंनिया नारजि गोरान सार आच्छा बिराद गामि गोथौनि जादों बिथांमोना गामि गोथौआव थायो आरो गामि गोथौनिफ्राय टाउनाव फैदोंमोन जोंनि सासे रिपर्टारा मोननानै लाबोदों आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों बिथांमोननि रोंगौथि एबा बर'नि अजा रायनाय बेखौ फोरमायनो नागिरदों गिबियावनो बिथांमोननि सिनायथिखौ गावसोरनि खुगाजों लानो नागिरदों थिफुदला नार्जारि लोङैनो हा हु फानजोबना लाबायलै बेफोरबादिनो थांजोबबाय जुमिदारनिफ्राय हाजिरा मावग्रासिम थाहैबाय आङो भेरि सेड हिनजावा बुङो मोजांथार नालाय आखलाबो मोजां दा अनलायनाया गोरोबा जाहां जादों मानो होनब्ला आं जौ लोंनायखौ सुखुवा आंहा अजों लोङाबा थानो हाया हिनजावा जौ लोंनायखौ गारोब्ला न'खरा एसे फोसाबजासिगौ खोमा ओरै साननानै माब्लाबा बुङो खोथाखौ जोबोद दुखुनि बाथ्रा जे जोबोद माहाजोन मोनना बुंनाय जादों आरो जौ लोङै बिथाङा गावनि सम्पतिखौ फोजोबना लादों होनना बुंनाय जादों दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जे जौआ माबायदि खालामो आरो दिनै थिफुदला नार्जारिनि अबस्था गाज्रि बेखौ बुंनाय जादों आरो न'खरा गावनो लामायाव थांगासिनो दं बेखौ बुंनाय जादों आरो जों मोनथिबावनि नोंथांनिफ्राय जे नोंथाङा अजा रायनायनि बाथ्रा बुंदों दा अजा रायै नोंथाङा जिउ खांगासिनो दङ
बेखौ नोंथाङा बुंदों सुबिदाफोरा गोरोबब्लासो बे खामानिखौ मावो सार आदसा आदसा जोङो नोंथांजों दा रायलायबावगोन आरो नोंथांखौ जोङो अजा रायनायनि मन्त्र गायहोगोन दा जोङो फैनि मा मुं होनदोंमोन नारजि गोरान सार। नारजि गोरान बसुमतारी ओरैनो नारजि गोरान होनबानो मिथिजोबो आंखौ आं ओजों फाथाबारिथिंनि आमथि खाथिनि आंनियाबो ओमफ्राय ओरैनो उपाधिया गयारिमोन आरो नारजि गोरान गयारिमोन ओमफ्राय नारजि गोरान होनबानो आंखौ मिथिजोबो सार संसाराव दा आं हारसिङानो बुंजायो बिदि दंमोनबाबो बे गेजेर ससेयावनो थैनानै थांबाय आं दा बालन्दा आरो ओरैनो बालन्दा थारमाने गथ' गथाय गथ' गथायबो थालाङाखै आङो दा बे आदाजोंनो आङो खामला हाजिरा मावफायो ओरै आरो जेरावबो आं बिथांमोना बे आदाजोंनो थांफा फैफा खालामफायो आरो अजा रायनायखौ आं रोङा आदाया रोंगौ आं बिथांजों थांफायो आदाजोंनो बेखिनिल' दा जोङो खोनासंनि अजा रायनाय बर'नि अजा रायनाय जाय अजा रायनायनि गेजेरजों मुनुस मायानि लोमजा साजाखौ फोसाबगासिनो दं एबा थैनायनिफ्राय उदां मोनहोगासिनो दङ नोंथाङा दा मा मन्त्रखौ रायगोन मानसि जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौ उदैयाव खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खर'आव खमायनांगौ हे गुरु मानसि जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौ उदैयाव खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खर'आव खमायनांगौ हे गुरु खुदै रेजेरे लांबाय सुस्लेमनानै ला दंबावो जोब्बाय सार बेजोंनो थारमाने बर'नि अजानि मन्त्र गायनाय भगबाननि सेरसिम लाङो आरो बेजोंनो गथ'खौ आहार जाहोनानै एबा आहारखौ मोनजाहोनो हानाय जायो आदसा आरोबाव जरा गोमानाय एबा हिन्जाव मोननो रोङि एबा फिसाय मोननो रोङिफोरखौ जरा लगायनाय दङ सार आदसा दे खुदै रेजेरगोनलै सारनाव হস্তি হস্তি জল হস্তি কন্যা রূপে মানব জীবন লয় আগে বলছিলাম বিড়ি বলছিলাম তোর ধ্যাত বলছিলাম কামরূপর কামাই খামায়ের আগে পদম করিয়া হাতর মাথাকা ফু ফু जोब्बाय रायजो राजाफ्रा नायगासिनो लाइभ स्टुडिअनि गेजेरजों लाइभ हाबाफारि नायगासिनो दङ आरो जों उन समाव लोगो मोनलायफिननायनि मिजिं लानानै दिनै हाबाफारि फोजोबबाय गोजोनदों खुलुमबाय आफा आंना कर्सआबो जोब्बायमोन आरो इन्टार्नशिपआबो जोब्बायमोन रिजाल्टखौ माब्ला मोनगोन माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला नों मा खालामनो सानदों बिनि उनाव आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा गावनि चेम्बार नोंथ' साख्रि मावनो हायोना साख्रिखौनो माव
नोंनिबाथाय खालि बिदिल' नोंलाय माथो बुङो बिमा गथ'आ रागा जोंनानै थांनो बैसो जालायलांबाय बिजामादै मोननो सम जाबाय बेथ' नों सोरबा फैदे नाय नोंथांमोन हाबबा दे फै जिरायदो नमस्कार खुलुमबाय दे जिरायदो जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा मा सिलायलाय हा जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय खोथायाथ' नंगौ नोंनाया बिमा साया माथो जाखो लांगौ दे नोंथां लोंदो लोंदो जाबाय होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों माने नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्रायनो जों खियारखलायनाय बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां आच्छा मा माने खोथा ओरै जाहैदों नोंथां देलाय आंना फिसा साख्रि मोनथारसै नंगौ नामा बाब बिराद मोजां खोथा ओंखायनो दां 10,000 रांनि दरखार जाथारदों दानि जुगाव 10,000जों साख्रि मोनबावसै बे 10,000जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय नोंथांना जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामो आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन दा मिथिबाय आच्छा आंबो एसे दरखारमोन माने आङो हिनजाव थैजाबाय आंहा हिनजाव थैनायनि बे बोसोरखौ श्राद्ध दुखुनि बाथ्रा दे बोसोरनि श्राद्ध होनो गोनां दंमोन आंथ' गरसेबो गैथारा हायोबा एसे होमब्ला नोंथां हायोब्ला एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो नोंथां एसे गोबावजों फैबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासिबो जाबाय ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव हगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि हगार सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै
अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना अ गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहा नोंबो मुगैबायब्ला नांला आंनो बे जिउखौनो दोहो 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 खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला अ दोहो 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 खामो बिखा नोंनि मेगनाव मोदै नुब्ला फाग्ला बायदि बायदि सानफ्लाङो सना नों सैया सैया खालामोब्ला सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा अ मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्था
थैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै दानिया फोसावनो लादों राजेन बसुमतारीनि दिथा होनाय टेलिफिल्म हावासिनि बार। बिसायगिरि साहेब गावबुराया बुथारगिरि नङामोन। जाथायनि सोमोन्दै नों मा मिथिगौ? गासिबो। नोंनि मेगनजों नुदों? नुवाखै। अर्डार किप साइलेन्स। आं नुवाखै, नाथाय आंनि बिसि गयस्रिया बिनि साखिमोन। बाथ्राया सल'बादि, बुंजोबनो सम नांगोन। मिलर, आं सानो बिनो बुंनो सम जायो। देयर बिं ए प्रुफ। ओके, प्रसिड नाउ। आमायसो खामानियाव मुखुबथार नामा? बानायसो हंला बिबारि थाम्फै लाबोबाय नों दा फैदों नै। जिरायलायला आमायसो। हा माथो खौरां लाना फैदों नोंथां? नोंसौला जांगिलाया गोब्राब लोमजालायबाय आरो हरसे थोलो गाबख्रावगासिनो दं। मेगन मोदैसो जालायथारबाय। आंलाय माथो खालामहैनांगौ जाखो? खासिनिफोर होयोबा खि राखांबोलाय खोमा। हा आजिखालि डाक्टार हस्पिटाल एग्रे बाग्रे थासेयावबो मानो खासिनि बन्दुनि खोथाखौ फोथायबावोब्रा नोंसोरलाय बानायसो? खासिनि बन्दुकआ जेबोआनो नंखाया, बियो खालि जब्रानि गोसोखौ फोजोननायबोल'। दहायलाय आमायसो गोसोनि बोलोआ थायोबा खियानो राखांबोलाय खोमा। थोर आफाया मिया आदा रायनायखौ बावलायबायगोन। बेखौबो साननानै नायनांगौ जादोंलै बानायसो। मैया फिसाज्ला आवब्लाया अजा गायनायखौ थाल्ला बन्द' खालामनो थिनदोंमोन। दिनखालाबो जोबोद गाज्रि, नंनायनि नङैनि दायना साजायनानै अजा बुथारनाय हाबायाबो सोलिगासिनो दङ। थुदोथ' होमब्ला आं जलंगालायनि। दे आफाया बहा ओंखारलांखो बिबारि? आदा हंलानि फिसाला जांगिलाया लोमजादोंनो। ए मैया आं रायनायखौ बावलायबाय बियो। दाबायदियाव दायना होननानै गुन्दा हाबफैबा मा खालाम बिलाय? फैदो फै आमायसो। माथो आदा सन्थलायानो दंखायोलाय। फैदो फै। होनना बुंदों थुलसि गसाइ ना बुंदों ओजोंहायसो दङ होनना बुंदों खैला दङ आग्रां दङ खारकुथ दङ राजखान्थि दङ होनना बुंदों। र' नाम दाउखायालाय फुराखै दाउब'आलाय सोमाखै होननानै बुंदों दैमा दैयालाय उल्था बोहैयाखै होनना बुंदों।
औ नोंलाय मानोथो सोनार फैलिखा नों फैदोखाय फैलागोन साननानै लिंहैब्रबनाय जाबाय आरो आं निमाहा होदोलै आंथ' रोंखाया ना दंजायना जोथोन लाथोंसै गाज्रि दा मोनसैलै सन्थला आदा आं ब्रा ब्रा लिंनायखायसो फैब्रबनाय जाबाय ब्रा ब्रा लिंनायावसो फैदों औ बेनोथ' नोंनिया गोरोन्थिया खोनामानो मानो फैयाखै नों गोहैलो खालामनायावनो अजाफ्रा दुना मोनगासिनो दंलै दायना होनानै दुना मोनगासिनो दं जोनोमदेरसो जानो हागौ आंथ' गोदोनो थाबथानानैसो हायो बिनि बेरामा उदैनिसो थादो आं थांनोसै हाब जोबोद इनाय जाबायलै मामाय फंला दे आमायसो जि जाबाय जाबायसै नों नङाबा आंहालाय सोरथो दंजा रोंबावो आमायसो न'खरनि होननानै मैया हनै ब्रा ब्रा लिंहैबाय आङो ब्रा ब्रा लिंहैसेयावबो फैलायो अजाया दिनैबा मा फारखा नांनाय हारसिङै फैखो दे जा जाबाय जाबायसो बानायसो साल दाउखुमै थुलुसि आरो लथाव दै गोथार लानो लाबोदोंल' दंखाजोबो आमायसो गासिबो जगार सोर माथो आमायसैलाय आमाय नों आंखौ बोरै आमाय जाखो सेमोन फावगालिखौ बिहारि लानायनिफ्रायनो नोंलाय आंखौ बिगुमै जाया होनबा सोमोन्दोआ सोलाय सोल' जाबायबाय नामा गोदो आमायमोन दाबो आमायखौनो गाबज्रिगोन आं नोंनिया बिदिनोसै लेखा गोरों हिन्जावनि बाथ्रा आंलाय मा बुंनो रोंबावनो आच्छा बिबारि नों आंखौ बिगुमै लिंनो आसुसि मोनो नामा आं हले नोंखौ गुबै बिबोनां होननानैसो सानोब्रा दाबादियाव नों राजिब्ला आं नोंखौ बिहाय लानायावसो आवगायबावगोन आमाय लाजागसै नोङो बेबायदि होननो आंहा बिहारिया दा साथामल' गुबुन हारिनिब्लाथ' दजननि बांसिन जाबावो आमाय आं दुखुथियानि फिसा जानो हागौ नाथाय आंहानि गोसोआ आंहा गैया माबारै बुं नों मानो फैदों बेहाय बे दयाराम गलादारा गामियाव मानो बेरायनो गोनां जाखो नों बेखौ मिथिया होनबा अ नों बाखिथाजोंसो फैदों औ आरो आदाबो गैया आफायाबो गैया नों एसेबां रागा जोंबाय बिबारि
जों बरबाजार ब्लकनिफ्राय फैदों आं मुस्रि खोमसि बसुमतारी एसआइ बरबाजार बिथाङा जाहैबाय बिआरसिसि सतीश ब्रह्म आं मुस्रि उदां बसुमतारी बे स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सिङाव फैदो सार जों फैनायनि थांखिया नोंथांनि सुदेमपुरि स्कुलनि एनरलमेन्टआ रिजाल्टआ गाहामखाय गभर्नमेन्टआ नोंथांनि स्कुलखौ मडेल स्कुल हिसाबै डिक्लेयार होनो थाखाय प्रप'ज खालामदों बेनिखायनो नोंथाङा नैबे जोंनि डाइस फर्मेटखौ आबुं खालामनानै जोंनि मावख' अफिसाव एसे थाबैनो हैनांगौ मोनसे खोन्था सार बुं बे सुदेमपुरि एलपि स्कुलाव फरायसाया 100 बारा थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो फोरोंगिरि आं हारसिं हायोब्ला सारा सासे लोगो फोरोंगिरि हरोब्ला गाहाम जागौ साबगौ नों हारसिङैनो 10 बोसोर स्कुलखौ बेंबोदों आरो रिजाल्टआ बुहुमनाङै साबसिन जादों नोंथांनि स्कुलाव सासे लोगो फोरोंगिरिया गोनांथार आं सरकारनो रिपर्टखौ हरगोन आरो सरकारा बेहाय बे स्कुलाव लोगो फोरोंगिरि हरासान्दि आं सासे शिक्षा कर्मी हरनो थाखाय स्कुलनि गामि सोलोंथाइ आफादनो आं बिथोन हरगोन आरो बिनि दान बान्थाखौ जोंनि आफादानो DPP एबा सर्व शिक्षायानो गासिबो बानजोबगोन गोजोन्थों सार होमब्ला जों थांदिनि राकेश आं गनायनि बेला बयदो सार नैबेखौ आनैया नोंनो हरफादों बिबारी मानोबा लेंहरा नों आंहा जों सोलाबथारा बिबारी नों रागा जोंलायबाय हगार मानो इसेबां रागा जोंदों दिनै आंनि फैनायाबा मानोथो इसेबां गोबाव जाया नोंनो होनो थाखाय गिफ्ट लायदोंमोन आं थाव खिथा बुंनो लाजिथारा नोंगौ नै दे आंनो गोदोनायाव आलायनानै होनोसै नांखाया आंनो मानो दाख्लै बुंनाया मा जाखो मामोनलाय बावफ्लादों बैसागुनि आगोल जा जगार खालामाब्ला मोनखाला नों आंखौ बाथ्राया बेसे स्कुलनि मानसिफ्रा दि मेगन सागासिनो दङ नाथाय आंहा दि देग्लाय हाबारानो राहा गैथ'आ
होमबा दिनैनिफ्राय नों आंनि रावबो नंला बिबारि नोंनि गोसोआ मानो इसेबां गोरलै बिबारि दे आं दिनैनो आइ आफाजों सावरायसिगोन नोंखौ आं न'नि माइनाव खालामनानै लानोसै आं नों फोथाय बिबारि नों नङाब्लाखि आं मालाय बे संसाराव थांनानै थानो हागोन नंमारगौथ' नोंगौ सैथोथार या उदां व्हाट्स सो फाइन आर यू आई लव यू डार्लिंग आई लव यू बेजनम बेजिवा बेनजर बेगर्ब जानो मादिनु होयो जानो मा खालामो बे मुलुग बे संसार बे मिजिं बे सिमा जानो मा मैया जानो मा आफोद बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमा सुखु गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन जों गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमां संसारनि खान्थिजों जुलिनि दौलेंजों सानस्रिलांगोन जों लैथो गेजेरजों
संसार बेमिजिं बेसिमा जानो मा मैया मैया जानो मा आफोद आफोद बे जोनोम बे जिवा बे मुलुग बे संसार बे नोजोर बे गोरबो बे मिजिं बे सिमां बिबारि नोंहालाय माथो एसेबो लाजि गैथारालाय दा बावैनो नोंनि आरो आंनि जुलिनि रादाय जासिगोन जुलिया जागोन आंजों नाथाय आद्दाखौ मारिदों गुबुनजों बोरै जाखो बाथ्रायालाय रुवाथि साब्रांखौबो नागारा नोङो लाजिया नोङो फौसाले जानानै बेबादि बाथ्रा बुंनो थौ दां गारिया सालायदो एसेबां लज्जा Shut up! गावबुरा गावबुरा र' दावराव दाख्लाम मा जादों फालाय जादों गोबां जाथारदों फै जिरायफै अ मोनलायनाय दंलाय खोमा सादाब ए आंना गोरोन्थि जालायबाय गामियाव जोबोद गुलाय गुजाय जाबाय गावबुरा हाबा जायालासे लाइन मारिनाय बेरायलायनाय बन्द खालामनांगौ आं बुजियाखिसै सावलुन बुजियाखैब्ला बै दुनालि गाथोन सेराव मावजि बुन्दाबादि जमनानै थाहै होमब्ला नुगोन बे गामिनि बारहावाया माबादि हाद्रिजों सोमख्रि जागासिनो दङ थौ खुरदै नै गावबुरा नोंसोरला उदाङा नाजों अजानि फिसाजो बिबारिजों रंजादों मोसादों गोबालायदों मिथिबाय उदां नोंनि सोमोन्दै मा खोनागासिनो आंलाय मा खोनादों आफा नायल' जाल' सासेल' फिसा होननानै दाव अनबोदों फेदेरदों खांबोदों नों दा देरनानै जोंनि गन्थं हास'नायखि मोजां जादों दाबि मा जादों मानि दावराव दावसि खालामलायखो आवसेवालाय ए उदां फिसा नों फैबाय औ आं स्कुल गनानै बिबार उनाव हाबहैदोंमोन बेनिखायनो देरि जादों बिबारि मा सोमोन्दो दं नोंहालाय बिबारिजों आफा हामबाय आवसाव मानसिया मानसिनि न'आव थाङाबा अनज्लायाबा संसारा बोरैथो जानांगौ जाखो थाङाफा ओंखामा सुलायबायगोन जाहैदो नोंनो लायहोग्राया नोंनो सुलु होग्राया गांगोथि सुनाय आखाइ आथिं रानाय दाउ मैनाखौ मानोथ' गजबबाय थानो लुबैदों नोंलाय बदनाम जादों बदनाम बै नाजों अजानि फिसाजोखौ लानानै आं समाजनि जेबो बेरखाङाखै आफा होमब्ला बिबारि न'आव मानो थांबाय थायो आं बिबारिखौ गोसो थोयो खोनाबाय नुबाय नोंसोरलाय लाजिया सुंजा मा बुंदों उदां नों बिबारिखौ गोसो थोयो औ आं बेखौ हाबा खालामगोन दिनै आं नोंसोरनो फोरमायनो सानदोंमोन हाबा खालामगोन हाबा बे जेब्लायबो जानो हाया नों बे सिमांखौ दा खालाम फिसा नों रोंबाय राबाय बिफानि मान सनमानखौ लाखिनांगोन आं बिबारिजों समाय लाखाबाय जों नागारलायनो हानाय नंला होमब्ला नों सानदो नोंहा बे न'खराव जायगा गैलिया मा औ न'खर आरो बिबारि बबे उदांथाया गोनांसिन उदा बेखौ बिजिरना नायगोन आं साननो सुजुग होबाय उदां फिसा नों मा सानखो आं बिबारिखौ गोनांसिन सानबाय नों आंखौ नागारलाङोबा आं कि सहायनो हागोन उदां नों राजिब्ला नोंखौ लांफैगोन आं
फिसाखौनो न'निफ्राय होखारहरथारबाय नों मान इतुबि बाथ्रा बुङो आंदि बे गामिनि रावबो होमब्ला आंबो बिस लोंनानै थैनोसै थैहै बिस लोंनानै थैयो ना अराव बारसोमनानै थैयो ना दैयाव बारसोमनानै थैयो बे नोंनि बाथ्रा साहस दङब्ला थैनो मानोथो सोंबावदों नाथाय बाथ्राया रोखा बिबारिखौ आंनि न'आव सफैनो मोना होनबा बे लामाखौनो आंबो लानोसै नोंखौ हास्थायनानै आं मोनाखै आंनि हिन्जाव मोजांसो नोंखौ हास्थायनानै आं आबौ सोर मरु लाङाखै दरजा खेवफैलै जों अमा बुन्दा मासे लाना फैदों नों आंखौ अमा बुन्दासो खालामथारलायबाय गाबोन अखानायबा उल्थांलाय फाल्थांलाय होथारगोन आं नोंखौ गोरोन्थि जालायबायलै नारखि बुद्रायनिया आइदै दिनैबो हास्थायखौ लोंनानै फैबाय मुरिनफोर मानसिनि जात नोंसोर आलाखौ बे सालुनि बिसिनाखौ फाहामनानै दिनैबा लोङा सानदोंमोनलै आबौ बसनि खावलायाव बिबारिनि आखाइ थाखाया थास नांनायाबोलै बिबारिजों सोरबा जाहरदों औ आरो आंबा ब्रा ब्रा बुंबाय बेखौ दा बुंखाय होननानै गैया बसआनो मानिथारा आबौआबो बिबारिखौ सोगोथोयो नङा होमबा सिथा ए गोरोन्थि जालायबाय है गावनिया सायलै बै बेदाव दैखां जायगाथों फिसाफोर बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय जोबोद गाज्रि मानोना उरां बिमाया मुलि लोंनानै बिहुस जानानै दा हस्पिटालाव लांलायनांबायनो बिबारि नोंसोर थाथ' आं हस्टेलाव थांनोसै आंबो थांफानो उदां थाथ' आफा आदा आरो बाजै मोननोसै सार आइखौ बबे वार्डआव दोननो बुंनो हागोन ना मामोन हंले बसुमतारी अ बिस लोंनायनि केस
डाक्टर रबिराम वारखौ मिट खालामहैदो डाक्टरा रावखौबो बे बेमारिजों नुजाथि होआखैमोन आइखौ जों नायनो हागोन ना सार सोर आइ आइनि मुङा हंले बसुमतारी हागोन हासिगोन बबे रोगाव दं माबायदि सार नर्मेल दिनैनो रिलिज जागोन स्पेसियेल केबिनाव दं थेंक इउ सार रनायसाय नैबे प्रेसक्रिप्सनखौ लांफा गासिबो मुलिखौ जानांगोन रिलिजनि उनावबो दानसे मुलिखौ जानांगोन थेंक इउ सार थेंक इउ नोंसोर बेयाव मा फैदों आफा नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैया डाक्टरा दिनै बे प्रेसक्रिप्सनखौ हरफादों जै जाथों नोंसिनि रायजो जानाया दानसे नङा दाननै दाननै नङा दानथाम बोसोरसेयानो फुरा जालायलांनोसै एसे नायथ'बावदो आं फैगौ दानाव कलिकातायाव थांगोन पेन्टिंनि एसे रां मोननांगौ दंबावो आं मोनसे गुबुन बाथ्रासो बुंनो सानदोंमोन माने आहा मोसौ हालुवा मासेया बानजाला नों अगलानि बाख्रिखौ सुख सान्ति आं नोंनि मोसौखौ लांथ'नोसै बे मोसौखौ आं हरनो हानाय नङा नोंसिनाव थांनांगौ जिखि खालामा मानो आं बे मोसौखौ हरनो हाथाय नङा बैसो बारासि महिनी नों बिहामजोनि दख'ना ओनसोलावनो एसेबाय थानोसै लांथ'दो मोसौखौ मोजाङैल' जोथोन खालामहैदो उन्दैनिफ्राय दांनाय बिलिनाय फेदेरदों आं बे मोसौखौ आं हरनो हाथारनाय नङा होमब्ला आंनि गलानि बाखिया नैबे सना जरासेखौनो दोनहैथ'दो बेबो जायो
नंमारगौ नंथारमारगौ रायजो राजा आइ आफाफोर बे गामिनि गावबुरानि हिनजाव थैनाय आरो बे गामियाव बायदिसिना खैफोद आफोद जानायनि जाहोना बे गामियाव थानाय अजानि थाखायनो जादों। आंनि फिसाला जांगिलाखौबो नाजं अजायानो जाथारदों। नाजं अजाया रायनाया फाक्का आं फाहामनो फाक्का नाजं अजाया रायो आं फाहामो। बेखौ होखारहरनांगौ। गावबुरायालाय माथो बुङो? रायजोफोरा खौसेब्ला बेखौनो मावनाय जाथोंसै। थ' नाजं अजानि न'आव आगै दया आंखौ एसे दया खालामदो दानिया नोंसोर बुंनाय लेखा नाजं अजाखौ दायना होननानै आं नंखायखौनो नंगौ सानहोबाय रायजो खानाफोरखौ। सादुन आं दाबो हराखै अखान्तरानि बक्सिसखौ। गोजोन्थों दयाराम आगै आं रांखौ मोननाय नङासो सानबायमोन। नाथाय खबरदार बाथ्राया जेरावबो गुबुंनो मोननाय नङा। नाजं अजानि न'खरखौ आरोबाव सिलिंखार खालामनाय जागोन। बिसोरनि बिबुनि माला गानगोन नोंहा माथो होनांगौ देलै दे देनां नांबावोब्ला आंखौल' स्रोद खबर हरदो थादोलै। मानो फैदों नों बेवहाय? आंनि सनाखौ लांनो। नोंनि सनाखौ नों मोनलांगोन नाथाय मोनसे सर्त। आं होनांगौ रांखौ होनानैसो लांगोन आरो मा सर्तनि बाथ्राबाव? नों रांखौ सुख'नो नांला। आं नोंनो 5000 रां हरदेरबावगोन सनाजों लोगोसे। सर्तआ मा? नाजं अजाखौ जों दि सोलो बाहायनानै होखारहरबाय बे बाथ्राखौ नोंनि अनगायै रावनिबो खोमायाव खोनासंहोनो मोननाय नङा। फैफिनबायलै नाजं अजाया। हा
बबेयाव नुवा नोंलाय बै हरखालि आं बिस्रानि गय बारियाव दंमोन मा मावोमोन नों बिसिनि गय बारियाव मा बुंगोन मा फैसा गैथारियाव हनायनैसो बिस्रानि गयखौ हानखोमा हैदोंमोन आं अ होमब्ला सुखाया आखाइ आसिनासो थै गोरोन्थि जालायबाय आइदै दा मोनायाव नाजं अजानि न'खरखौ सात सिलिंखार खालामजोबगोन बिबारिखौ मोनैनि दिखारलै गारामा सनाखौ हरफिनबाय नै रां बान्दानसेखौलाय बहानिफ्रायथो मोनबोखो नाजं अजाखौ दायना हानानै होखारहरनाया बिसोरनिसो सोलोमारमोन सन्थला अजानो 10,000 रां बक्सिस होनायखौ आं थाखि थुखि नुसनहैदों आंनि खुगा मुथुनो बे 5,000 रांनि बान्दोखौ हरदों बिसोरलायनो आरोबाव न'खरैनो सात सिलिंखार खालामजोबगोन नों माबा मोनसे राहा खालामदो मा राहा दं जाया नोंजों जेबो जानाय नङा आंनो थांनानै उदांनो गासै बाथ्राखौनो फोरमायनोसै मा जाखो गयस्रि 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 मा जाखो गयस्रि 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 नों मानो सिरि जाखो गयस्रि गयस्रि नों मानो बबे जाखो गयस्रि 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 बाजै गयस्रि मानो फैबावलायखोब्रा बिलाय बेखौ गेरेनो नागारबावगोननो है मा बुंफ्रावलायखोलै आंलाय गयस्रि
फैथों दाउ मैनाखौ हारसिङै मोननायाव नागारजाया बस सिखारालै बबि जाबायनोलै गयस्रिया फाबसे नांगारगोनब्रा बबि मानसिनि इनाय मानाय खालामोब्ला सेराप मा बुंथ'लाखैलै आंलाय गयस्रि फै नोंनि दुंबुर बिखायाव गोजोमनानै आंनि उसिफावनाय जौबनखौ लुफावना होनो फै नों आंखौ सोबादो फै हे दहरम मा जागोन मा जाफोरखो दिनैलाय फाब नागोन फाबा मा जिराद गोजा गोथां ना फाख्रा आइदै गयस्रि बहा थांखो नोङो गयस्रि सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'
सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै दाबो मेचिन दंलायब्रा आदा नोंनिया गोलाब नदीरा न' लानो रोङै हांसो गियाना मैयानो ओंखारलांनाया दिनैसो न'आव फैनो रोंबाय बालन्दा मानसि बबावथ' थांबावनो बहायनो एसे जायगा होदो बाजै मोना फैथारबायबो दिनै खनसेखौ नोंनो होदोब्रा बाजै होदो सादोरजों समायनाय खानाय रुमबांबां बिखा फांदांदां हायनाजों समायफ्लेनाय मा बुंखो आंखौ मा बुंखो गावनो आंहा मावग्रा दांग्रा बालन्दा मानसि रावबो गैया सानैजों सबै खावै हरसे बेयाव थानोसैलाय आदा ओरैनो बुंनायखाय सानैजों सबै जाय जाबाय उन्दुबाय सोरांबाय फैबाय माबा बिबाजैनो माबा एरना फैलायबाय एरदोंसो बिमा नोंदाया जों फाग्ला जानो हागौ फंबाय अब्लाबो बै नारेंखला थिग दङ आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आङो सानफ्रोमबो गोसोखांब्लानो लोगो मोनब्लानो जौ लोंहो लोंहो बिमाखौ नादाब्ले होनानै जिनिसखौ लाबाय सारा हारसिं मानसि रावबो नायग्रा गैया मोसौ मोसा हाबलांजोबो सानखौ मावना होलांगोन बिसोरो सारजादिन मोसौ बोरमाल'सो हाबगोन माइनाव ना मानसियानो हाबथारगोन माबालै सार माइनावल' ओमफ्राय बथलसे जासिखाबायमोनथ' आं दुगैनोसै थांलाय दुगैहैदो
बाक्सो ओंखारनायखौ आंनि लांजाय होननानै नोंखौबो मिथिगौब्रा सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा दानिया फोसावनो लादों राजेन बसुमतारीनि दिथा होनाय टेलिफिल्म हावासिनि बार बिसायगिरि साहेब गावबुराया बुथारगिरि नङामोन जाथायनि सोमोन्दै नों मा मिथिगौ गासिबो नोंनि मेगनजों नुदों नुवाखै अर्डार किप साइलेन्स आं नुवाखै नाथाय आंनि बिसि गयस्रिया बिनि साखिमोन बाथ्राया सल'बादि बुंजोबनो सम नांगोन मिलर आं सानो बिनो बुंनो सम जायो देयर बिं ए प्रुफ ओके प्रसिड नाउ आमायसो खामानियाव मुखुबथार नामा बानायसो हंला बिबारि थांफ्लाय लाबोबाय नों दा फैदों नै जिरायलायला आमायसो हा माथो खौरां लाना फैदों नोंथाङा नोंसौला जांगिलाया गोब्राब लोमजालायबाय आरो हरसे थोलो गाबख्रावगासिनो दं मेगन मोदैसो जालायथारबाय आंलाय माथो खालामहैनांगौ जाखो खासिनिफोर होयोबा खि राखांबोलाय खोमा हा आजिखालि डाक्टार हस्पिटाल एग्रे बाग्रे थासेयावबो मानो खासिनि बन्दुनि खोथाखौ फोथायबावोब्रा नोंसोरलाय बानायसो खासिनि बन्दुआ जेबोआनो नंखाया बियो खालि जब्रानि गोसोखौ फोजोननायबोल' दहायलाय आमायसो गोसोनि बोलोआ थायोबा खियानो राखांबोलाय खोमा थोर आफाया मिया आदा रायनायखौ बावलाबायगोन बेखौबो साननानै नायनांगौ जादोंलै बानायसो मैया फिसाज्ला आवब्लाया अजा गायनायखौ थाला बन्द खालामनो थिनदोंमोन दिनखालाबो जोबोद गाज्रि नंनायनि नङैनि दायना साजायनानै अजा बुथारनाय हाबायाबो सोलिगासिनो दङ थुदोथ' होमब्ला आं जलंगा लायनि दे
आफाया बहा ओंखारलांखो बिबारि आदा हंलानि फिसाला जांगिलाया लोमजादोंनो ए मैया आं रायनायखौ बावलायबाय बियो दाबायदियाव दायना होननानै गुन्दा हाबफैबा मा खालाम बिलाय फैदो फै आमायसो माथो आदा सन्थलायानो दंखायोलाय फैदो फै होनना बुंदों थुलसि गसाइ ना बुंदों ओजोंहायसो दङ होनना बुंदों खैला दङ आग्रां दङ राजपुत दङ राजखान्थि दङ होनना बुंदों नाम दाउखायालाय फुराखै दाउब'आलाय सोमाखै होननानै बुंदों दैमा दैयालाय उल्था बोहैयाखै होनना बुंदों नोंलाय मानोथो सोनार फैलिखा नों फैदोखाय फैलागोन साननानै लिंहैब्रबनाय जाबाय आरो आं निमाहा होदोलै आंथ' रोंखाया ना दंजानो जोथोन लाथोंसै गाज्रि दामोनसोलै सन्थला आदा आं ब्रा ब्रा लिंनायखायसो फैब्रबनाय जाबाय ब्रा ब्रा लिंनायसो फैदों औ बेनोथ' नोंनिया गोरोन्थिया खोनामानो मानो फैयाखै नों गोहैलो खालामनायावनो अजाफ्रा दुना मोनगासिनो दंलै दायना होननानै दुना मोनगासिनो दं जोनोमदेरसो जानो हागौ आंथ' गोदो थाबथानैसो हायो बिनि बेरामा उदैनिसो थादो आं थांनोसै हाब जोबोद इनाय जाबायलै मामाय फंला दे आमायसो जि जाबाय जाबायसै नों नङाबा आंहालाय सोरथो दंजा रोंबावो आमायसो न'खरनि होननानै मैया हनै ब्रा ब्रा लिंहैबाय आङो ब्रा ब्रा लिंहैसेयावबो फैलायो अजाया दिनैबा मा फारखा नांनाय हारसिङै फैखो दे जा जाबाय जाबायसो बानायसो साल दाउखुमै थुलुसि आरो लथाव दै गोथार लानो लाबोदोंमोन दंखाजोबो आमायसो गासिबो जगार सोर माथो आमायसोलाय आमाय नों आंखौ बोरै आमाय जाखो सेमोन फावगालिखौ बिहारि लानायनिफ्रायनो नोंलाय आंखौ बिगुमै जाया होमबा सोमोन्दोआ सोलाय सोल' जाबायबाय नामा गोदो आमायमोन दाबो आमायखौनो गाबज्रिगोन आं नोंनिया बिदिनोसै लेखा गोरों हिन्जावनि बाथ्रा आंलाय मा बुंनो रोंबावनो आच्छा बिबारि नों आंखौ बिगुमै लिंनो आसुसि मोनो नामा आं हले नोंखौ गुबै बिबोनां होननानैसो सानोब्रा दाबादियाव नों राजिब्ला आं नोंखौ बिहाय लानायावसो आवगायबावगोन आमाय लाजाकसै नोङो बेबायदि होननो आंहा बिहारिया दा साथामल' गुबुन हारिनिब्लाथ' दजननि बांसिन जाबावो आमाय आं दुखुथियानि फिसा जानो हागौ नाथाय आंहानिहाय गोसोआ आंहा गैया माबारै बुं नों मानो फैदों बेहाय बे दयाराम गलादारा गामियाव मानो बेरायनो गोनां जाखो नों बेखौ मिथिया होमबा अ नों बाखि साजोंसो फैदों औ आरो आदाबो गैया आफायाबो गैया नों एसेबां रागा जोंबाय बिबारि
जों बरबाजार ब्लकनिफ्राय फैदों आं मुस्रि खोमसि बसुमतारी एसआइ बरबाजार बिथाङा जाहैबाय बिआरसिसि सतीश ब्रह्म आं मुस्रि उदां बसुमतारी बे स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सिङाव फैदो सार जों फैनायनि थांखिया नोंथांनि सुदेमपुरि स्कुलनि एनरलमेन्टआ रिजाल्टआ गाहामखाय गभर्नमेन्टआ नोंथांनि स्कुलखौ मडेल स्कुल हिसाबै डिक्लेयार होनो थाखाय प्रप'ज खालामदों बेनिखायनो नोंथाङा नैबे जोंनि डाइस फर्मेटखौ आबुं खालामनानै जोंनि मावख' अफिसाव एसे थाबैनो हैनांगौ मोनसे खोन्था सार बुं बे सुदेमपुरि एलपि स्कुलाव फरायसाया 100 बारा थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो फोरोंगिरि आं हारसिं हायोब्ला सारा सासे लोगो फोरोंगिरि हरोब्ला गाहाम जागौ साबगौ नों हारसिङैनो 10 बोसोर स्कुलखौ बेंबोदों आरो रिजाल्टआ बुहुमनाङै साबसिन जादों नोंथांनि स्कुलाव सासे लोगो फोरोंगिरिया गोनांथार आं सरकारनो रिपर्टखौ हरगोन आरो सरकारा बेहाय बे स्कुलाव लोगो फोरोंगिरि हरासान्दि आं सासे शिक्षा कर्मी हरनो थाखाय स्कुलनि गामि सोलोंथाइ आफादनो आं बिथोन हरगोन आरो बिनि दान बान्थाखौ जोंनि आफादानो डिपिपि एबा सर्ब शिक्षायानो गासिबो बानजोबगोन गोजोन्थों सार होमब्ला जों थांदिनि राकेश आं गनायनि बेलायाव फैदो अ सार नैबेखौ आनैया नोंनो हरफादों बिबारी मानोबा लेंहरा नों आंहा जोंसो लाबथारा बिबारी नों रागा जोंलायबाय हगार माने इसेबां रागा जोंदों दिनै आंनि फैनायाबा मानोथो इसेबां गोबाव जाया नोंनो होनो थाखाय गिफ्ट लायदोंमोन आं थाव खैखा बुंनो लाजिथारा नोंगौ नै दे आंनो गोदोनायाव आलायनानै होनोसै नांखाया आंनो माने दाखालि बुंनाया मा जाखो मामोनलाय ए बावफ्लादों बैसागुनि आगोल जा जगार खालामाब्ला मोनखाला नों आंखौ ए बाथ्राया बेसे सिखिरि मानसिफ्रा दि मेगन सागासिनो दङ नाथाय आंहा दि देग्लाय हाबा लानो राहा गैथ'आ
होमबा दिनैनिफ्राय नों आंनि रावबो नंला बिबारि नोंनि गोसोआ मानो इसेबां गोरलै बिबारि दे आं दिनैनो आइ आफाजों सावरायसिगोन नोंखौ आं न'नि माइनाव खालामनानै लानोसै आं नों फोथाय बिबारि नों नङाब्लाखि आं मालाय बे संसाराव थांनानै थानो हागोन नंमारगौथ' नोंगौ सैथोथार या उदां व्हाट्स सो फाइन आर यू आई लव यू डार्लिंग आई लव यू बेजनम बेजिवा बेनजर बेगरब जानो मादिनु होयो जानो मा खालामो बे मुलुग बे संसार बे मिजिं बे सिमा जानो मा मैया मैया जानो मा आफोद बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमा सुखु गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन जों गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमा संसारनि खान्थिजों जुलिनि दौलेंजों सानस्रिलांगोन जों लैथो गेजेरजों
संसार बे मिजिं बे सिमा जानो मा मैया मैया जानो मा आफोद आफोद बे जोनोम बे जिवा बे मुलुग बे संसार बे नोजोर बे गोरबो बे मिजिं बे सिमा बिबारि नोंहालाय माथो एसेबो लाजि गैथारालाय दा बावैनो नोंनि आरो आंनि जुलिनि रादाय जासिगोन जुलिया जागोन आंजों नाथाय आद्दाखौ मारिदों गुबुनजों बोरै जाखो बाथ्रायालाय रुवाथि साफ्रोमखौबो नागारा नोङो लाजिया नोङो फौसेले जानानै बेबादि बाथ्रा बुंनो थौदां गारिया सालायदो उदां नोंनि सोमोन्दै मा खोनागासिनो आंलाय मा खोनादों आफा नायल' जाल' सासेल' फिसा होननानै दाव दाव अनबोदों फेदेरदों खांबोदों नों दा देरनानै जोंनि गन्थं हासुनायखि मोजां जादों दाबि मा जादों मानि दावराव दावसि खालामलायखो आवसेवालाय ए उदां फिसा नों फैबाय औ आइ आं स्कुल गनानै बिबारावनाव हाबहैदोंमोन बेनिखायनो देरि जादों बिबारि मा सोमोन्दो दं नोंहालाय बिबारिजों आफा हामबाय आवसाव मानसिया मानसिनि न'आव थाङाबा अनज्लायाबा संसारा बोरैथो जानांगौ जाखो थां आफा ओंखामा सुलायबायगोन जाहैदो नोंनो लाय होग्राया नोंनो सुलु होग्राया गांगोथि सुनाय आखाइ आथिं रानाय दाउ मैनाखौ मानोथो गजबबाय थानो लुबैदों नोंलाय बदनाम जादों बदनाम बै नाजं अजानि फिसाजोखौ लानानै आं समाजनि जेबो बेरखाङाखै आफा होमब्ला बिबारि न'आव मानो थांबाय थायो आं बिबारिखौ गोसो थोयो खोनाबाय नुबाय नोंसोरलाय लाजिया सोमजिया मा बुंदों उदां नों बिबारिखौ गोसो थोयो औ आइ आं बेखौ हाबा खालामगोन दिनै आं नोंसोरनो फोरमायनो सानदोंमोन हाबा खालामगोन हाबा बे जेब्लायबो जानो हाया नों बे सिमांखौ दा खालाम फिसा नों रोंबाय राबाय बिफानि मान सनमानखौ लाखिनांगोन आं बिबारिजों समाय लाखाबाय आइ जों नागारलायनो हानाय नंला होमब्ला नों सानदो नोंहा बे न'खराव जायगा गैलिया मा औ न'खर आरो बिबारि बबे उदांनि थाखाय गोनांसिन उदा बेखौ बिजिरना नायगोन आं साननो सुजुग होबाय उदां फिसा नों मा सानखो आं बिबारिखौ गोनांसिन सानबाय नों आंखौ नागारलाङोबा आं कि सहायनो हागोन उदां नों राजिब्ला नोंखौ लांफैगोन आं आइ सासेल' फिसाखौनो न'निफ्राय होखारहरथारबाय नों मान इतुदि बाथ्रा बुंदों आंदि बे गामिनि रावबो होमब्ला आंबो बिस लोंनानै थैनोसै
थैहै बिस लोंनानै थैयो खालामथारलायबाय गाबोन अखानायबा उल्थांलाय फाल्थांलाय होथारगोन आं नोंखौ गोरोन्थि जालायबायलै नाखि बुद्रायनिया आइदै दिनैबो हास्रियाखौ लोंनानै फैलायबाय मोदोमफोर मानसिनि जात नोंसोर ओइ आलाखौ बे सालुनि बिसिनाखौ फाहामनानै दिनैबा लोङा सानदोंमोनलै आबौ बसनि खावलायाव बिबारिनि आखाइ थाखाया थास नांनायाबोलै बिबारिजों सोरबा जाहरदों औ आरो आंबा ब्रा ब्रा बुंबाय बिखौ दाजंखाय होननानै गैया बसआनो मानिथारा आबौआबो बिबारिखौ सोगोथोयो नङा होमबा सिथा ए गोरोन्थि जालायबाय है गावनिया सायलै बै बेदआव दैखां जायगाथों फिसाफोर बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय जोबोद गाज्रि मानोना उरां बिमाया मुलि लोंनानै बिहुस जानानै दा हस्पिटालाव लांलायनांबायनो बिबारि नोंसोर थाथ' आं हस्टेलाव थांनोसै आंबो थांफानो उदां थाथ' आफा आदा आरो बाजै मोननोसै सार आइखौ बबे वार्डआव दोननो बुंनो हागोन ना मामु हंले बसुमतारी अ बिस लोंनायनि केस डाक्टर रबिराम वारखौ मिट खालामहैदो डाक्टरा रावखौबो बे बेमारिजों नुजाथि होआखैमोन आइखौ जों नायनो हागोन ना सार सोर आइ आइनि मुङा हंले बसुमतारी अ हागोन हासिगोन
बबे रोखोमाव दं माबायदि सार नर्मेल दिनैनो रिलिज जागोन स्पेशल केबिनाव दं थेंक इउ सार रनायसाय नैबे प्रेसक्रिप्सनखौ लांफा गासिबो मुलिखौ जानांगोन रिलिजनि उनावबो दानसे मुलिखौ जानांगोन थेंक इउ सार थेंक इउ नोंसोर बेयाव मा फैदों आफा नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैया डाक्टरा दिनै बे प्रेसक्रिप्सनखौ हरफादों जै जाथों नोंसिनि रायजो जानाया दानसे नङा दाननै दाननै नङा दानथाम बोसोरसेयानो फुरा जालायलांनोसै एसे नायथ'बावदो आं फैगौ दानाव कलिकातायाव थांगोन पेन्टिंनि एसे रां मोननांगौ दंबावो आं मोनसे गुबुन बाथ्रासो बुंनो सानदोंमोन माने आंहा मोसौ हालुवा मासेया बानजाला नों गलानि बाख्रिखौ सुख सान्ति आं नोंनि मोसौखौ लांथ'नोसै बे मोसौखौ आं हरनो हानाय नङा नोंसिनाव थांनांगौ जिखि खालामा मानो आं बे मोसौखौ हरनो हाथाय नङा गोस्रि बारासि महिनी नों बिहामजोनि दख'ना ओनसोलावनो एसेबाय थानोसै लांथ'दो मोसौखौ मोजाङैल' जोथोन खालामहैदो उन्दैनिफ्राय दांनाय बिलिनाय फेदेरदों आं बे मोसौखौ आं हरनो हाथारनाय नङा होमब्ला आंनि गलानि बाखिया नैबे सना जरासो नंमारगौ नंथारमारगौ रायजो राजा आइ आफाफोर बे गामिनि गावबुरानि हिनजाव थैनाय आरो बे गामियाव बायदिसिना खैफोद आफोद जानायनि जाहोना बे गामियाव थानाय अजानि थाखायनो जादों आंनि फिसाला जांगिलाखौबो नाजं अजायानो जाथारदों नाजं अजाया रायनाया फाक्का आं फाहामनो फाक्का नाजं अजाया रायो आं फाहामो बेखौ होखारहरनांगौ गावबुरायालाय माथो बुङो रायजोफोरा खौसेब्ला बेखौनो मावनाय जाथोंसै थ' नाजं अजानि न'आव